दिनै चिरांनि सदर थावनि काजलगाव जिल्ला कम्पिउटार मिरु बेखेवदों। चिरांनि काजलगाव कम्पिउटार सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां। चिरांनि सदर थावनि काजलगाव फ्लाइअभारनि बेंटल फारसे थांनाय लामानि सेराव सरकारजों गनायजानाय कम्पिउटार मिरुखौ दिनै बेखेवना होयो। काजलगाव मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि उपेन मुसाहारि, बारग' जिल्ला बेंगिरि केरल नार्जारि, मिरुनि जोथोन लाखिग्रा जाकब मोननि नुजाथिनायाव बेखेवनाय जायो। कम्पिउटार सेन्टारखौ बेखेवना होनायनि समाव बिबानगिरिया मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ खोनासंदो। जोबोद मोनसे गोनां बुब्लि जोंनि चिरां जिल्लायाव बेबादि सरकारि स्वीकृति प्राप्त कम्पिउटार सेन्टार बिदि गैयामोन। जेकब साहाबनि नाजानायाव बा बिथांनि जुजिनायाव दिनै बे बिल्डिंआव काजलगाव बाजारनि बे बिल्डिंआव मोनसे जिल्ला पर्यायनि मोनसे चिरां जिल्ला पर्यायनि मोनसे कम्पिउटार सेन्टार मोनसे बेखेवदों। बेवहाय आङो गोजोननाय मोन्दों आरो बेयाव नुजानाय गासिबो आलासि आरो एक्स डिसि बिथांमोननि प्रेजेन्सआव बे अनुस्थानखौ खुंफुंनो मोननानै बा नायनो मोननानै आङो खुब गोजोननाय मोन्दों। बियो जोंनि जिल्लायाव जेसेबांनाखि एक्सपिरियेन्स स्टुडेन्ट दङ बा बे रोखोमै साख्रिनि एक्सपिरियेन्स बा इनफरमेसन टेक्न'लजिनि एक्सपिरियेन्स लुबैनाय बे जिनिसखौ सुफुंनो हागोन आरो समाजाव मोनसे गोनां गोहोम खोख्लैगोन। दिनैनिफ्राय जेनेबा बेखौ बेखेवबाय, निस्सय बेनि फेकाल्टि बा बेनि जाय बेखौ माबागिरि खुंगिरि बिथांमोनहा निस्सय माबा मोनसे प्रग्राम खालामगोन। दिनैनिफ्राय खुलिबाय, हयथ' कয়েক दिनाव बेखौ एडमिसननि मोनसे प्रसेस थागोन आरो दा थाबैनो हयथ' कয়েক दिननि गेजेरावनो बेनि थाखो बा क्लासखौ स्टार्ट खालामगोन होननानै जों मिजिंथिदों आरो निस्सय बिदिनो जाफुंगोन। हमारी डिस्ट्रिक्ट कंप्यूटर सेंटर इज ए गवर्नमेंट रिकग्नाइज सेंटर। हमारे यहाँ क्लासेस सब ऑन गवर्नमेंट रिकग्नाइज कोर्सेस। 1 नंबर कोर्सेस हमारा 3 months कोर्स गवर्नमेंट रिकग्नाइज, 6 months कोर्स तार पिছত 1 year प्रोग्राम। तार पिছত और बहुत कोर्स बिलाक आछे, एबिलाक आमी लाहे लाहे इंट्रोड्यूस करिम। इति आमी 3टा कोर्सই আছে। আপনার এই ইনস্টিটিউটত যদি এডমিশন ল'ব লাগে আপোনালোকে কেনেকৈ গম পাব? আমি অলরেডি ইতিমধ্যে আমি অলরেডি এডমিশন স্টার্ট করেছে, এডভার্টাইজমেন্ট দিয়ে দিয়েছে। আমার সিম্পল প্রসেস, এটা এডমিশন ফর্ম আছে, অ্যাপ্লিকেশন ফর্ম আছে, এটা ফিল আপ করে লব। অ্যান্ড যেগুলো 2টা ডকুমেন্টস, ফর এক্সাম্পল ইফ ইউ আর এ মেট্রিক স্টুডেন্ট, মেট্রিক ও অ্যাডমিট কার্ড অ্যান্ড ওয়ান আদার আইডি প্রুফ দিলে আমার প্রসেসটা স্টার্ট কৰিব পাৰিব। লোকেশনটো অলপ কৈ দিয়ক। লোকেশন আছে, এইটো হয় কাজলগাঁও বজাৰ। ইয়াতে তলত এটা অপো শ্ব'ৰুম আছে, এই শ্ব'ৰুমৰ 2nd ফ্ল'ৰতে আছে আমাৰ কাজলগাঁও বজাৰত। पायोनियर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायोनियर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायोनियर एकाडेमी बर्मायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायोनियर एकाडेमी बर्मायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायोनियर एकाडेमी बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065, 8638054125, 6000410073, 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyburma.organization आरो pioneeracademyburma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।